खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आंनि शिफआ आंनि थाखाय टेम्परारि आंनि शिफनि मासिया दिनै दं गाबोन गैया नाथाय आं ट्राइबेल जानानै थैगोन आरो ट्राइबेलफ्रानो एबा आंनि माहारियारिफ्रानो आंखौ बानगारगोन थारैनो नंगौ गावनि राजखान्थिनि मासिखौ जेबो सानालासिनो ट्राइबेल माहारिनि थाखाय गोख्रों बाथ्रा बुंनो हानाय सासे जोंनि ट्राइबेल माहारिनि दैदेनगिरि आरो दिनैनि समाव रायजो नाङैनो बिथांनि बुंनाय बाथ्राफोराव बिखा खालामदों रायजोखौनो सोमावग्लुंहोदों बिथाङानो जाबाय जोंनि ट्राइबेल माहारिनि सासे राजखान्थिनि दैदेनगिरि बिथाङानो जाहैबाय राभा हाजं अट'नमास काउन्सिलनि CEM टंकेश्वर राभा जाय टंकेश्वर राभानि बुंनाय बाथ्राफ्रा दिनै रायजोनि आसामनि खना खनला जाय मोनद' हारिया ST दाबिना सोमावसारगासिनो दं बैफोरबायदि सोमावसारनायनि दैदेनगिरिफोरनि बिखाखौ सोमावग्लुं हानाय सासे ट्राइबेल दैदेनगिरि राजखान्थिनि दैदेनगिरि होनना बुङोब्ला टंकेश्वर राभा थारैनो नंगौ बे समाव नोंथांमोना नुना मोनगासिनो दं आसामनि मोनफ्रोमबो खौरां बिजोङाव सोमावग्लुंहोदों टंकेश्वर राभानि गोबां बुंनाय बाथ्राफ्रा दिनैनि समाव गोबांनि खुगायाव गोबां ST नायगिरग्राफोरनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव टंकेश्वर राभानि बाथ्राया एबा मुङा ओंखारगासिनो दं गावनि भबिष्यतनि बाथ्राखौ जेबो सानालासिनो गावनि जा माहारिफोर दं ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय बिथाङा गसंथेदों आरो टंकेश्वर राभा बायदिनि एबा बिथांनि बायदि एबा बिथांनिफ्राय जोंनि बर'नि जा राजखान्थिनि दैदेनगिरिफोर दं बे बर'नि जोंनि जा राजखान्थिनि दैदेनगिरिफोर बिथांमोना गोबां बिथांनिफ्राय सोलोंनांगौ दं बिथाङा गावनि राजखान्थिनि मासिखौ जेबो सानाखै आरो बिथाङा बुंदों आं ट्राइबेल जानानैनो थैगोन आरो ट्राइबेलफ्रासो आंखौ बानगारगोन ट्राइबेलफोरा दुखुआव दङब्ला आं दुखु जागोन ट्राइबेला गोजोनाव दङब्ला आं आल्टिमेटलि आं गावनो गोजोनाव थागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों टंकेश्वर राभाया आरो माब्लाबाबो ट्राइबेल माहारिखौ आं दुखुआव दोननानै थानो हाया होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों बे समाव फिन फोरमायबावोदि जोंनि बर'नि जा राजखान्थिनि दैदेनगिरिफोर जेराव गोबां गारामा फुवार बाथ्रा बुङो जाय समाव हारिखौ फानबाय होननानै बाथ्रा बुङो जाय समाव पावारखौ फानबाय होननानै बाथ्रा बुङो जाय समाव गावजों गाव राजखान्थियाव गोबां दैदेन एबा दान्थे बिदान्थि खालामलायो बैफोरबायदि बर'नि जा बर' राजखान्थिनि दैदेनगिरिफोर बिथांमोना बिथां जा टंकेश्वर राभानि बिथांनिफ्राय जोंनि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा गोबां सोलोंनांगौ दं होननानै दिनै जों बुंनांगौ मानो होनना बुङोब्ला दिनैनि समाव ट्राइबेल माहारिया जोबोर खैफोदाव दं जुदि थारैनो मोनद' हारिनो ST होयोब्ला थाखानाय जा एक्जिस्टिं STफोर दङ बिथांमोननि थासारिया माब्रै जागोन बेखौ गोबां रायजो राजाफ्रा साधारन सुबुंफ्रा सरासनस्रा सुबुंफ्रा दिनै साननानै गोबां गिखांदों नाथाय जोंनि बर'नि माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा जेराव राजखान्थिजों लोब्बा लानानै गारामा फुवार बाथ्रा बुंबोदोंमोन बैफोरबायदि लिडारफ्रा दिनै दैदेनगिरिफ्रा दिनै जेबो राव गैया एबा खुगायाव राव गैया नाथाय टंकेश्वर राभानि बिथाङा सासे CEM बिथाङा सासे गाहाय मावफुं सोद्रोमा गावनि गाहाय मावफुं सोद्रोमानि मासिनि जा बाथ्रा बेखौ जेबो सानालासिनो दिनै ट्राइबेलनि थाखाय राव होदों एबा गोख्रों सोमावसारदों दिनै बिथांनि रावा रायजोनि खना खनला आसाम रायजोनि गुबुन ट्राइबेल नङै अना ट्राइबेल सुबुंफोरनि जा गोसोआव खुगायाव बिथांनि मुङा बेरखांगासिनो दं दानिया फैदो बिदिब्ला ट्राइबेल माहारिनि जानायनि बिथाङा माब्रै बिखा फोरदाननानै बाथ्रा बुंदों टंकेश्वर राभानिफ्राय जों आबुङै खोनासंदोंना लादिनि মই শিফটো মোৰ টেম্পৰাৰি মই জন্মসূত্ৰে এজন জনজাতি মই শিফ আজি আছোঁ মই কাইলৈ নাহে কিন্তু মই মৰিম জনজাতি হৈয়ে মোক জনজাতি সমাজে মোক কান্ধত ল'ব জনজাতি সমাজে মোক সৎকাৰ কৰিব জনজাতি সমাজেহে মোক মনত কৰিব গতিকে মই জন্মিছোঁ জনজাতি হয় মই মৰিম জনজাতি হয় মই জন্মসূত্ৰে CM নহয় মই মৰিলে CM হয় নমৰে
গতিকে জনজাতি কান্দিব মই হাঁহিব কেতিয়াও নোৱাৰোঁ জনজাতি ৰাইজে হাঁহিব মই অট'মেটিকেলি হাঁহিম জনজাতি ৰাইজে সুখত থাকিব মই এনেই সুখত থাকিম জনজাতি ৰাইজে কান্দিব মই কান্দিব লাগিব গতিকে যিটো জনজাতি ৰাইজৰ সমস্যা গতিকে মই কাউন্সিলৰ চিফ বুলি কোনো কথা নহয় জনজাতি ৰাইজৰ দীৰ্ঘদিন জনজাতিৰ সংগ্ৰাম কৰা এজন কৰ্মী হিচাপে সদায় জনজাতি ৰাইজৰ লগত মই আছোঁ বিগত সময়ত আছিলোঁ আজি আছোঁ মৃত্যু সময়লৈকে মই সদায় জনজাতি ৰাইজৰ হৈ কাম কৰিছোঁ চাওক মই চিফটো মোৰ টেম্পৰেৰী মই জন্মসূত্ৰে এজন জনজাতি মই চিফ আজি আছোঁ মই কাইলৈ নাহে কিন্তু মই মৰিম জনজাতি হৈয়ে মোক জনজাতি সমাজে মোক কান্ধত ল'ব জনজাতি সমাজে মোক সৎকাৰ কৰিব জনজাতি সমাজেহে মোক মনত কৰিব গতিকে মই জন্মিছোঁ জনজাতি হয় মই মৰিম জনজাতি হয় মই জন্মসূত্ৰে CM নহয় মই মৰিলে CM হয় নমৰে গতিকে জনজাতি কান্দিব মই হাঁহিব কেতিয়াও নোৱাৰোঁ জনজাতি ৰাইজে হাঁহিব মই অট'মেটিকেলি হাঁহিম জনজাতি ৰাইজে সুখত থাকিব মই এনেই সুখত থাকিম জনজাতি ৰাইজে কান্দিব মই কান্দিব লাগিব গতিকে যিটো জনজাতি ৰাইজৰ সমস্যা গতিকে মই কাউন্সিলৰ চিফ বুলি কোনো কথা নহয় জনজাতি ৰাইজৰ দীৰ্ঘদিন জনজাতিৰ সংগ্ৰাম কৰা এজন কৰ্মী হিচাপে সদায় জনজাতি ৰাইজৰ লগত মই আছোঁ বিগত সময়ত আছিলোঁ আজি আছোঁ মৃত্যু সময়লৈকে মই সদায় জনজাতি ৰাইজৰ হৈ কাম কৰিছোঁ চাওক মই চিফটো মোৰ টেম্পৰেৰী মই জন্মসূত্ৰে এজন জনজাতি মই চিফ আজি আছোঁ মই কাইলৈ নাহে কিন্তু মই মৰিম জনজাতি হৈয়ে মোক জনজাতি সমাজে মোক কান্ধত ল'ব জনজাতি সমাজে মোক সৎকাৰ কৰিব জনজাতি সমাজেহে মোক মনত কৰিব গতিকে মই জন্মিছোঁ জনজাতি হয় মই মৰিম জনজাতি হয় মই জন্মসূত্ৰে CM নহয় মই মৰিলে CM হয় নমৰে গতিকে জনজাতি কান্দিব মই হাঁহিব কেতিয়াও নোৱাৰোঁ জনজাতি ৰাইজে হাঁহিব মই অট'মেটিকেলি হাঁহিম জনজাতি ৰাইজে সুখত থাকিব মই এনেই সুখত থাকিম জনজাতি ৰাইজে কান্দিব মই কান্দিব লাগিব গতিকে যিটো জনজাতি ৰাইজৰ সমস্যা গতিকে মই কাউন্সিলৰ চিফ বুলি কোনো কথা নহয় জনজাতি ৰাইজৰ দীৰ্ঘদিন জনজাতিৰ সংগ্ৰাম কৰা এজন কৰ্মী হিচাপে সদায় জনজাতি ৰাইজৰ লগত মই আছোঁ বিগত সময়ত আছিলোঁ আজি আছোঁ মৃত্যু সময়লৈকে মই সদায় জনজাতি ৰাইজৰ হৈ কাম কৰিছোঁ